So guys, नै जों मोनसे डेस्टिनेशनाव फैलायबाय बेनो जाबाय गवानि एक्वारियामाव फैबाय आरो जोङो नै नानि खुगाजोंसो हाबबावनांगौलै सर माबायदि सिङाव हाबना नायनोसै नोंथांमोनाबो फैबाय थादो आंनि उन কিবা দিয়ে নেকি চাই আছে দিব খাবলৈ দিয়া নি খালে আছে মানে কিবা দিয়া বিস্কুট টিস্কুট দিয়া लाइन जालायबाय जोंहा नायनोसै एन्ट्रि मेगना एसे गोमो गोमो दं गल्डेन बादि कालारा मैया जानाया जोंना बेनो मैया जादों जों बेखौ मैया Starfish. Wow. Crocodile balik sih. No, crocodile just same kak. Wow. Gombang rokomni na dong ma naino ayo beयाव मा नायनो खासेयाव दं बेयाव खासेयाव 어제는 गिनांगौ आखाइखौ खामाबानो गथला ए थैनायसो नामा देग्लि आयौ आयौ आयौ
Sudah. Dekha deh bagi lucu deh. Ayo cepat cepat. Mereka lucu gezer om. Ayo ayo. Login. Studi aku gezer kalau gezer om. Gimana sih nama? Oh paling video tuh dia paling video. Baik video om nago video. Login deh. Video om. Pak berapa ini ada? Tidak las. Ay. Bor mana saya bukan itu tuh. Kamu di deh sabo. Mukot nih dibo. Kamu dia. Ini jeng lah biar borong biar. Orang transfer. Sungguh. Kenapa lagi le? Kenapa lagi le? Kamu mau lagi ni? Mwdai ni cik, Mwdai. Bola. Kunci dah. Sandal di mana? Ikat kali dulu. Ready. Terus makan nanggo.
नायनोसै बोरै नांगौ बेनो बिराद मोजांसिन जादों 12D Coaster roller. बेयो बिराद मोजांलै गारमायानो रानजोब्बाय मा होनो गरमजोब्बाय बेनियानो बयनिख्रुइ गिथावथाव गरमआ ओंखारबोबाय जोंहा सफैबायनो जानोसै পইচা খাব পাৰি নেকি অ বাকলি গুচাব লাগে মহাত্মা গান্ধী আছে মহাত্মা গান্ধী ও মহাত্মা গান্ধী নহয় নেকি মহাত্মা গান্ধী নহয় বেলেগ কিবা কিমান ললে 300 এ খাবলে হেটো আমি তিনবাৰটো এৰিগতে ঠিক আছে থ্যাংক ইউ বলাচোন ও এইটো কিনাৰৰ পৰা কিবা কৰিব লাগে এই দেখো So guys, नै दा जोङो बेलेग मोनसे डेस्टिनेशनाव सफैलायबाय बेयो दिनैनि सेकेन्ड डेस्टिनेशन आरो बेयो जाहैबाय अल गोवा चार्च नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो चार्चआ ओरैबायदि गिदिर आरो ना त्यो मामी दं मामी लर्ड बै लायबाय दं लेनाय दे थरा World Heritage Moment. So guys, नै चार्च सिङाव जों हाबनानै फैखांबाय सिङाव फट' बा भिडिअ लानो थाखाय एलाउ गैया होमबाबो आं एसे लाखुमादों आरो ना फट'बो क्लिक खालामदों सिरि सिरिनो बेबो मोनसे बे माथाय आर्कियोलॉजी सार्भे अफ इंडिया मिउजियाम बे सिङाव हाबबाय लायनोसैलाय मा दं नायनोसैलाय मिउजियाम होनदों होननायाथ' मिउजियाम हाबफैबाय नै मिउजियाम बेफोरबायदि बिल्डिं नुबा एसे फरेन टाइप नुयो थारमाने আন্ডাৰগ্ৰাউণ্ড ৰাস্তা আছে ভিতৰত ঘৰ আছে এইটো নহয় এইটো হেৰি গম পাইছে যেনেকৈ আমাৰ তলাতল ঘৰটো যেতিয়া এইটো হেৰিয়ে তোমাৰ এইটো কি পৰ্তুগিজে So guys, नै दा जोङो चार्चखौ नायनानै फैखांबाय ओमफ्राय नैबे लैथो गेजेराव जेसेबां नाव नुदोंना बियो गासिबो क्रुज गोजा आरोना केसिन' गोजा ओमफ्राय जोङो हाबनो मोनला आरोना बिराद दुखुनि बाथ्रा जों दाख्लै हाबनाया जाहैबाय माने फिसासोमोन आरो बेफोरो गासिबो गिदिर गिदिर आरो बिसोरनि एन्ट्रि फिसा 4000 3000 इदि गोजा आरोना जोंनाथ' दाख्लै 500 एन्ट्रि फिससोमोन आसा थाबाय बिराद आसा थाबाय आङो नेक्स्ट टाइम फैबा हाबगोन आङो कालांगु बीच सफैलायबाय नै गाइस आयौ बिराद काजुआनो काजु नै कालांगु मस्त मानसि मैडम टैटू बनाने का नहीं नहीं ayo Jim mansi sampai nama na sampai ya sampai kang ben Jim mansi ayo ha
साबाय बै माबा भिउखौ लाबोयो सानसेटखौ Hah? Kalanggut. Kalangku bisa dong guys, kalangku. So guys, Boryana beरायखांबाय दुगैयाखिसै आरो मिस्टारा दुगैबाय एसे ओमफ्राय दा थांसै एसे माबा माबि जानानै नायलाय मानसिफ्रानो खारा बिराद मोजां बेयाव खाथियाव बिचनि खाथियावनो रिजर्ट दंजोबो आरो ना